Hello guys, HS pass high secondary pass जानायफोरनि नैबेखौ रायजोफोरनि जाग्राखौ सोनारना बिसोरो नायदो। बरायनो फैबाय बियो बरायनो फैबाय न्यूयॉर्क पे न्यूयॉर्क
Mesti orang sinar lah. Jelaskan coba. Mai cũng có hay làm mà. Đi ra bên mặt trận. Đây là gulai. Đầu đâu không làm mới. Mai là đi hay. Đi lại hết. Abi tahu nu birna ni pas kam nai bande baba kam da tagum letar laनायनि टारगेट मोननै जोङो बे बोसोराव माने मा खामना होखोथाय एक्सरसाइज सेन्टारनि फेमिलि गोजा बिसोर फेमिलि गोजा जादों सा लोंदों आरोना हेलो गाइस आरोना सजाबाय आरोना सेकेन्ड इयार पास मेट्रिक पास नायदो